Ui jauke thằng bơi. Ui lê. Hule. Hùng hư lòng ấy. Đâu đi ra. Kìa. Lê. Ai yo. Yên ra cái gì. Hello guys, welcome to Janta Faglai YouTube channel Adiman. Video ada yang terlalu sini nak siapa lain ada dan gidir gudun kanai. Mana biar abi menau, abi meni pukul dong karena biar jauhin aja guys, jauhin aja Janta Faglai ya. Nah jangan tadi angin lagi sedari sunaman lah. Buria tamaka jauh selai sini. Tujuh lah hujum nak unalai, kayaknya ini siapa guys silai. Sunday siapa yang mana Adiman siapa mandi ya. Sini lah guys silai na. Oh ada, ma, nah siapa jauhin aja dah. Oh. Lah थांगासिनो दं माने फैयावनो र' नालाय मा दादों भिडिअखौ सुथुरानाय मोनजोबलायबाय आरो मासे माब्रै जाबायना फिसासो नोगोर गिदिर दंमोन बेयाव बोरै जावो नोंथां बुजमालाय नालाय जावथारलाय नों जावथाररा फाला अबा दे जावदो बे नोर जावदो बेखौ Nggak begini thằng mày bị uốn thả uốn khơi mà sốc lại khơi mày bị Đúng uốn uốn kia lại bị hầm bay này bị hầm bay cái gì đi hôm nay cứ dầu đúng ạ cứ dầu hôm nay lại để jauhtar thap bizi jauh nama ngeri sung dah begitu na bosnya malah nih men begitu jauh lah begitu isi sarbonakan begitu bijing tuh mau nih bijing gudung tuh mau berani gudung tuh mau nalai bijing tabung bahagung kan begitu jauh no begitu jauh hah begitu jauh ketar Alda gudung tayo. Mabrey mabam bari man mane biaw ni ba gidir dong taroman be gidirखौ मोनासै ओमफ्राय नैबाव नै दङ गुदुङा बे गिदिरथ' बेयाव मासे दं बैनिफ्राय सारनानै एबार जावनांसिगोन एसे सारै गोदौना एसे सारबावदो ओमफ्राय नैखौ जावसै बेयाव थेस'नानै बे गुदुङा नोरैखासोबा फाग्ला बे गिदिरना नैयाव देन्दार गिदिर दं माने आं बिराद लस खालामदों नैबावबो दं नै बेलाय नै गुदुङा माबायदि बेयावबो दं बे फिसासो बेबो गिदिरसो नांगौ जोंनो गिदिरखौसो नांगौ माने नैबावबो दंखायोमोन गुदुङा नास्राय बिदि जायो ओरैखौ थुदो नोरै गोलाव खालाम बिदिसो औ माथो लागाव हमनो रोंबावलांगोनलाय Thala na jaya. नै Kuli na stay na. Mun vậy. Lo coi. Biết khốt là bắt này. nhưng mà quên em kira nunggu apa sih ada yang dia termalai ini naik video siapa Sibai pakai coach oh bijing tau lagi cuy jamba bijing tau lagi ini bijing tuh oh coba ya oh di tanggal dia gila banget bijing kasih kau naga harus kabar gue jual
गिदिरथ' बियो सा गिदिरा माबा गिदिरथार जावथ'ब्रा माबाना जों जावथ' ओइ बाव जावहर ओइ जावहर ओइ जावथ'नोसै जों फैसिगोन ओइ जों फैफिनसै बे जावथो ओइ जाहाय जावहर खनायाव नै देन्जार गिदिर आथिं गिदिरखौ सायसिनदोंलै आबौ हा जाथ'लायबाय जावथे थांबाय ले हुले हमदो होलांबाय जावथो खिथुजों ले आयौ मोसौ दाजाव ओंखारनो नांगौ एवखौ जेबो गैया जिबौजों समानखा बेजों गैला जावदो ओइ फैलाय बुना नायदो हनै साथाराव दावखोनायखौ जाव गाहायजों ओरैजायसोमोन आखाइजों बुरनो हायोदां दालि सबायसो ओइ थिमा हैदो जावनाया ओरै जावहैदो सुकिया जामोन सुकिया मोजां बुरलुब्रा देखायफैबाय सासे मानसिखौ लिखिबासो खेबजिंथारनांगौ फुख्रि गोलाव आरो थाराय न'आवथ' जावख'नावाखै इलाय बनदादाया बावनो दंदां फिसा जायो फाग्ला फिसा नङा बनदादाथार इलाय ओरै थांबाय इलाय आं बेजोंसो आयौ बनदाया देन्जारथार होलांबायलै लान्जायाव नांलांखाबाय खारखोबायना गोजौजों उननि खारखोबाय हनै मेचिना हरबाय ओरै उना थांगौलै हाथाय जाबाय माबाला नों मानिया नङा खनजों थांबायदां आलदासलै अन्थाइसोलै बेजों अन्थाइ सोबा थाया आरो उनजों फैया आबौ बैजों मोनसे दंबावो गाहायजों मोनसे गुदुं दंबावो नोंहा नैबेल दंब्रा ओंखारन आठथासो दं नामा मादै गोरलै नयथासो रदा हगारथोंसै बांद्राय गोरलैद्रायबो नङा बै खिदुरि फाग्ला लारायो बेजों दंमोन ना एन्जरनिफ्राय देन्जारसिन खाखायो नैबेजों मोनसे दं मोजां माब्रा
हनै फावला जोब्बाय दैया बेखौ मा जावबोखो बेयाव दङ गाहायावसो नैबे माने आन्दायनायनिफ्राय बुगाले गुदुंखौ नाय बथिं थांदों साजों खासि मोनबायना बेखौ मानसियाव बाल्थिखौ खाथियाव लांलायबाय आं लांनो मोनगोन अरसोदब्रा बेनो बेजों थाङो थांसै माबा गायजों ओंखारबाय हौ बेजों जावफैफिनदो होबाय खिथुजों हाबाब जावदोग्रो गुदुं नुवाखैना मारै खुरो थायो हाब्रुआव खालायलै दै मावदोंथ' बे जावनायनि माबासै जावखाथारदों नों गाहायजों थांसैबा आन्दायगोनबो बेले माथो बेले बेजों जावखादों खेबसेनो बेखौनो संनायाबो खेबसेनो गथा जावखादों खाथारदोब्रा बेफोरबाय नालाय हनै दावखोबाय बेयो ओंखारलांफिनसैयामोन ओइ बैखौ जाया बे नङा नङा बेखौ खाथारलाय दे हाब्रुआ दा बे नङा ए फागा बिलायसो मा थांफिननो बेलानो ए बेयावनो जाव थाङा मोजां जावथायजोबदों र' बेखौ जावनो नालाय गैला फदों जावल' एरसोदां नों गैला नैबावनो दंदां होनबालाय बेजों थांबायदां नैबे जावदों फागा बेनो बेजों थांगोन बे नैबे बुगालानसै थांदों बेखौ जावदों गैला गैला दङ गैला नै बिथिं दं आंनो मोनाखैमोन दालाय मोनखाबायमोन मानसियाबो बुंलांखाबायसो नाय नों दाहाय दंखाया माने थागोन दस्रा गिदिरा बिदि दंब्रा आलदाखौ मोनहैगोन आलदाखौ मोनहैगोन बारा गिदिर नङा आयौ बिसोर नायबानो मिथिखायो सिल सिल जालांगोन ना जालाङाखै बैल' सिल सिलखा नालाय माबा जाखलाङो बिजों गैया नैबाव गोसोम गिदिर बनदारा थासिगोनलै दं होनलायखाबाय दंमारसिगोन बायदिसो मोनबायना दङ सिलायथो नै बेखौखाय बे दै हाबनो दैखौ नुवाखै नोङो गोसोम गिदिर बनदारा दं ओइलै लागायदो सालाखौ जावथे हरलै जाम्बा गुदुङा माबा नंदों बियो गासिबो दंजोबो गुदुं जावथेयाबो मोना जावथेयाव लागाय गोसोम गिदिर बनदारा खासिजोब हनै हनै गोसोम गिदिर बनदारा साला बोरमा आलदासो जानला दै जोबनायसो आलदासो बियो बेनोखा ए जावजानायसो बेनो आधा केजि जागोन बे बेनो हाबबोनो हानि दंबा जावदो सिङाव थांनायबा बिथिं गैया गैला गैला बैथिं गैला बैथिं गैला मा थौलेयाव ना गामियावहाय इसोरनि गोरलै गोरलै आगार मोनलाजोबदों नों दांनाय लाखिजाबावना लाखियोबा ना हगारो सेलेखा नोंसोर बै गिदिर बबाव आगार मोनलाजोबदों हगार जाबाय बिसोरो बुगाला गोदोनायाव फन लादोलै खेबसे नोङो लादो नोङो गान लुखैनानै जागौला खरि गला जोबावहाय lukainan jauh lah kori gula जोबावहाय बाथिना लुखैनानै थैबायला आइखौबो Asilbar lagai je. Almasi ni arna. Boleh boleh. Itu kaya orang lain.
마침 우보와 비가. Maaf lagi mat. Bunda kumai. Lagai lah, bunda ni. Boy dirgen nama kan? Ni benar na. Bunda. Mare. Share sini barang sagni adi man. Ada nang. Lagai. Novena. More lagai silai. Sasim silai. Ayo, beriba silakan be. Ayo. Mol mah. Mol. Laga sih. Laga sih lah. Nơi tung chỗ này mặc từng đấy mà bên kia mà đưa vậy khara semua deh dia masih ada nukun mau dong yang siapnya kan dia ribuan orang ada man siapa orang muka apa mau kerasi lagi mani Makasih dan biarna, mani dah mabri sungbai, mabri sungbai, gidir kau, makasih dan baik lah guys, saya jasem selem mul, video ko moजां मोनबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होलायदो आरोना ओरैमोन जानथाफार नि इउटिउब चेनेलखौ ओरैमोन माने भिडिअखौ बांद्राय मोजां खालामनाय जायासै आं जावनायखौ गोसो होदोंना ओमफ्राय गुदुङाथ' फुराना गुदुंजोब बरिया दंबावो ओमफ्राय माखासे फिसाखौ हगारफिनबाय खालमासि जानांगौ होननानै दा खुसियाथ' फुख्रियाव दंखायो एग्रे जावबानो गुदुं आरैमोन माने आगोलनिफ्राय दोनबाय थाखायोमोन ना ओंखायनो फुरा खुसिया दं फुरा जासिनायल' भिडिअआ बेनो जादोंमोन बेयावनो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना बेयावनो थाथ'लाय जालायबाय आरोना बे भिडिअआ